बेयो जाबाय सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि थामहिनबा 29 डिसेम्बरनि बिसान। दिनैनि बिसाननि थुनलाइयारि आयदायाव सोर सोरनि लिरथिया सेबखांजादों बेखौ फोरमायनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। उत्तम खुंगुर नार्जारिनि आंनि सिमां, बिरखोदावनि रजे, बाक्सानि सबिराम बसुमतारिनि खुसिनि गोमालांनाय आरिमु, बिश्वनाथनि जोंसार बसुमतारिनि असिनाखि सोदोबनि लिरगिरि, लक्ष्मण नार्जारिनि आलाय सिलाय जिउ, मोगथां कुमार ब्रह्मनि होनबावनो मा आं, रैरुप बसुमतारिनि दासिमबो, चन्दना इस्लारिनि बर'नि हारिमु, सानस्रि नार्जारिनि अननाय गैयै, चिरांनि देंखोरानि ब्रह्मनि मुंख्लं, मनजित बसुमतारिनि जोंनि गामि आरो रन्जय नार्जारिनि डिमापुरनि मोदै खन्थाइया सेबखांजादों आरो सन्तसिमा दैमारिनि रैमालिनि जारिमिन सुंद' सल'आबो सेबखांजादों।